내물라 대물라 맹파야. 엠비쇼 파야. 마스만 파야. 그니 따본 넉바이 타만 जों दिनैहायनाय गुरि सकपाइगा बिसोरनि आंनि कनस्टिटुवेन्सि रामनगर पाकिलिबारि बिसोरनि सयलम कनस्टिटुवेन्सिनि अ जागायाव जों थानागा सिनि खरकसा दाना बनि नक बिल्डिं नक सरकारनि माने कमप्लिट खाइमान जायाखौ अ नक बायनाय बनि याखौ हासिन जागोन एमने बनि लांमा सखां अमाय अबस्था কোনো মতে বাসিকা अमायके जों दिनै खानाय बन नक फाइजा आरो बनि नुखुङावथ' जों सब समय दङ टिप्रासारि बागैथ' गुवागोरा सब समय दङ जोंनि महाराजनि नेतृत्वे जों फाइ सफायजाक आरो निनि नुखुङाव जा थांमाने जा सुबानो थांमाने जों दङ वानानो नागिया मनबागै जों फाइ सफायजाक कारण महाय वाना मानसिनजा समायाव बरफनि आमाय बिपद समायाव जतन आगु फाइ नांगौ आं उस्रामो काहे कक्साव पलिटिकल राजनीति कतरिया बरफ এই বিপদ যতনি বরফ নেই বিপদ কালাयो एबा বিপদ যত आगु फाइनांगौ कारण बिपद न बरफनो सुबाय माइनायखौ जोंबोनो लिडार्स नै सोंमाइनिया लिडार्स के मास बि बरफनि बागै मा बासानाय बरफनि बागैनि मातंनाय बनो कुलग मा बासानाय बनो जों लिडार्स जों दिनै बियाव बुं खोथामोननि नाना बुंखो सम्पिनि दे बर्मा बखरसा जागानि बासिनो था आंनि बेसायबो बरा दिनै जा व्यक्तिगत जा मानसा गांसो बानाय আর বনি ও যে আংলো আবার তেব তাঙে মে বুড়া আংলো ডেডলি খায় না কিন্তু ইনজেকশন ও জাগে তো যায়